खुलुमबाय गोजोन फुंबिलि। जेब्ला खोमसिया नोंथांनि मन्दिराव साग्लोबो, जेब्ला खोमसिया न'आव साग्लोबो, अब्ला नोंथाङा मा खालामो? थारैनो नोंथाङा बाथिखौ नागिरगोन आरो फोजोंगोन। अब्लानो खोमसिया गावनो गाव नागारलांगोन, गोमालांगोन, बहाबा खारखोमालांगोन। नाथाय नोंथाङा सानदों खोमा, बेलाय माथो गोथौ बाथ्रा जाखो? बेथ' सैथो बाथ्रासो। नाथाय बेनोथ' बुजिनो गोनां बाथ्रा। नोंथाङा जुदि खोमसिखौ होखारनोब्ला, खोमानोब्ला, खारहोनोब्ला, नोंथाङा थारैनो बै बाथिखौ फोजोंनांगोन। जेब्ला सोराङा फैगोन, अब्लासो खोमसिया नागारनानै थांगोन। खोमसिखौ होखारनो थाखाय नोंथाङा बै बाथिखौ फोजोंनांगोन। बेनोथ' गियाननि बाथ्रा, बेनोथ' मिथिनो गोनां बाथ्रा। खोमसिखौ होखारनो सोरांनिसो मदद लानांगोन। नोंथाङा खोमसिखौ खोमसिजों होखारनो हाया। नोंथाङा मुगैनायखौ फोजोबनो मुगैनायजों हानाय नङा। मुगैनायखौ फोजोबस्रांनो, नासयनायखौ फोजोबस्रांनो नोंथाङा नासयनायनि, मुगैनायनि जुदि आथिं हमोब्ला, नोंथाङा माब्लाबाबो मुगैनायखौ फोजोबनो हानाय नङा। नोंथाङा अननायजों, मोजां मोननायजों, अनलायनायजोंसो मुगैनायखौ फोजोबस्रांनो हागोन। नोंथाङा सुथुरखौ सुथुरथिजों फोजोबस्रांनो हाया। नोंथाङा जुदि नोंथांनि सुथुरखौ फोजोबस्रांनो गोसो जादोंब्ला, लुबैदोंब्ला, नोंथाङा बेखौ लोगो खालामनांगोन, अननांगोन, अननाय होनांगोन। अननाय होयोब्लासो नोंथाङा बिथांखौ लोगो खालामनो हागोन आरो सुथुरथिखौ गैया खालामनो हागोन, अरायनि थाखायबो गैया खालामनो हागोन। नोंथाङा बिखौ निमाहा होनो हानांगोन। निमाहानि गेजेरजोंसो नोंथाङा बिथांखौ लोगो खालामनो हागोन आरो सुथुरथिखौ गैया खालामनो हागोन। बेनिखायनो निमाहायाबो थारैनो गोनां सुथुरथिखौ फोजोबस्रांनो थाखाय। सुथुरखौ नोंथाङा सुथुरथिजों माब्लाबाबो फोजोबस्रांनो हाया। जुदि नोंथाङा असुरथिजों, गोरोन्थिजों दावहा नांनोब्ला, नोंथाङा असुरथिखौ नागारनांगोन, गोरोन्थिखौ नागारनांगोन। अरायबो सैथोथि जानांगोन नोंथाङा गावनो गाव। गिबियाव नोंथाङा सैथोथि लामासिम फैनांगोन। नोंथांनि अन्तर आत्माया सैथोआव थानांगोन, सैथोथिखौ होसोनांगोन। अब्लासो नोंथाङा बै असुरथिखौ देरहानो हागोन। बै गोरोन्थि लामानिफ्राय मोजां लामासिम फैफिननो हागोन। जुदि नोंथाङा सोलोंथाइ लायोब्लासो नोंथांनि न'खरनि थाखाय नों मोजां मावनो हागोन, समाजनि थाखाय मोजां मावनो हागोन, हादरनि थाखाय मोजां मावनो हागोन, बे मिथिंगा मुनुसमाया जिब जिबिनि थाखाय मोजां मावनो हागोन। बिनिखायनो हे आंनि फंबाय बिनानावमोन, हे आंनि उन्दै उन्दै फरायसा नोंथांमोना सोलोंथाइखौ सोरगो मन्दिरनि आलारि महर होदो आरो बिखौ बिखानि थैखौ दै खालामनानै आजावदो। अब्लासो नोंथाङा हारिनि, हादरनि, बुहुमनि, मुलुगनि, मिथिंगानि गासैनिबो मोजां मावनो हागोन। अब्लासो नोंथाङा गुबै सान्थिखौ मोननो हागोन। अब्लासो नोंथांनियाव सैथोथिया फैगोन। बेनिखायनो बुंदों, नोंथाङा थारैनो सोलोंथाइखौ ला। सोलोंथाइया जाबाय गासैनिबो सोरांनि मोनसे लामा। सोलोंथाइयानो जाबाय जोंनि सोरांनि बाथि। खुलुमबाय।